इसा नोंसोर आंखौ नुनाय लोगो लोगो मानो संखि हाबजोबनाय बायदि जाखो? दिनैसो नुजाफैबाय नोङो। दिनैसो ओंखारना फैनो रोंबाय। अबे गुदुं सिङाव हाबनानै दङमोन नोंलाय? दिनैसो नुजाफैनो? जों बिमा बिफाखौ नोङो जेल सिङाव सोना दोनखांनो हाखांनायनि उनाव थैबायना थैया बेखौ खबर लाफैदों नामा नोङो? बिमा बिफाया जेल सिङाव ना गोरान बायदि रानथाबनानै थैबायना थैयाखै बेखौसो खबर लानो फैदोंना नोङो? मामा बाबा बिदि एसेबो नंथारा। मामा बाबा नोंसोरनि मेगननि मोदैखौ हुगारना लाग्रो। आं रायलायगोन। नोंसोरजों आं रायलायगोन। सोरांस्रि मानोथो गाबदों? नोंनि गोमाना थानाय फिसाजोआथ' नोंनि सेराव फैबायना। दा नोङो रायलायदो। गाबनायजों जेबो जाया सोरांस्रि, रायलायग्रो। देरहा नङा माथो। फिसाजोखौ नोंसोरो नागिर हाहाकार जादोंमोन। दा फिसाजोआ नोंसोरनि सेराव गसंफैबाय। मानोथो गाबखो? रायलायदो सुखु दुखु। माबाफोर उपाय मोनगोन नामा? माबाफोर उपाय दङ नामा बे जेलनिफ्राय गनानै थांनो? रायलायदो। मामा नों बबेयाव दङ आइ? एथ' गोबाव नों बबेयाव दङमोन आइ? मामा आरो बाबा आं दा जेरावनो दङ। आं जोबोद मिनि खुसियावनो दङ। नोंसोरो आंनि फारसे जेबो जिंगा दासि। इसा नों मानो बेबायदि खालामदों? नों बहा थांदोंमोन? जोंनोथ' खनसे खोन्थालांनो हायोमोन ना? बेसेबां सिन्था जादों जोङो। नों मिथिया नामा? मिन्थिगौ मामा आं। नोंसोर सिन्था जादों आरो बेखौबो मिन्थिगौ आं मामा। नोंसोर आंनि थाखाय खस्थ' मोननांबाय। आंनि थाखायनो नोंसोरो जेलबो जानांबाय। नाथाय बाबाया आंजों मानो रायलायाखै? इसा नों बेफोर खबरखौ माबायदि मोनखो? आनुष्कानि गेजेरजों आं गासै खबरखौनो मोनदों। नोंसोरखौ रायलायनो आङो 2 मिनिटनिल'सो सम होदोंमोन। टाइम आउट जाबाय। ओंखारजोबदो। मामा नोंसोर जेबो जिंगा दासि। नोंसोरनि बिजामादै रोना नोंखौ आरो बाबाखौ देरनायनि लाहार फाहार खालामबाय। डक्टर बाबुनो खोन्थाहैनांसिगोन। इसा होननाय मानसिया बेयाव दंफैयो। दे सोरांस्रि सुखु दुखु बाराखौनो रायलायनो मोनासै। टाइमाबो हनै गैला। सोरांस्रि जियानो जाया साननैसोल' थाबावदो। इसाखौबोथ' जों लोगो मोनखाबाय। जोङो थाबैनो नोंसोरखौ देरनायनि माबा मोनसे राहा खालामथारसिगोन। औ दे बिदिब्ला देरहा थाथ'दो। बाबा थाथ'दो। आं फैबाय नोंसिनि सेराव। नोंसोरखौ आं सख'गोन। थाथ'दो बाबा। डक्टर ओंखारबो गोख्रै। मा खबर लानानै फैदों नों? डक्टर खबरा जोबोद मोजां। नों जाय सिख्लाखौ हाबा खालामनो नागिरदोंमोन इसा होननाय, बे इसायाथ' जेलाव बिमा बिफाजों दंफैयोना? नंगौना नंमारा जाखो? नंगौलै नंगौ, नंथारगौ। जाय मानसिया आंखौ अपमान खालामदों, आंजों हाबा जागोन होननानै आंखौ थक्का होदों, बेबायदि मानसिखौ आं नागारा। थाव होसो गोख्रै। हमना दोनो नालागि आंनि सेरावसो फैबावदों। मानसिखौ हमना दोनना आंनो फन खालामनो हायोना? बिमा बिफायानो सिखोमानानै दोनखादोंमोन बेखौ। दा बोरैथो नुजाफैखो बेलाय? गैया होननाया। बिमा बिफाखौबो जेलाव दोननांगौ, फिसाजोखौबो लागोन आं। नों दाबो बेयावनो दङ? इसा नोंनोथ' आंखौ लांफैयाखै दा गावजों। आंखौ बेयावनो आं फैसान्दि थाबाय था होनना बुंबाय नालाय आं बेनिखायनो नोंखौ नेनानैनो दङ। औ रोन मामा बाबानि गोसोआवबा दा मा साननानै दङ? नोंखौ आंखौ बिदि नुयोब्लाबा मामा बाबाया मा जागोन? आं गोनो गोथो आरो गिनाय आरो एसे लाजिनायखौ लानानै आं नोंखौ दिनै लांफाहादिया। दा गासैबो थिग जाजोबसिगोन। दे इसा
मामा बाबायाथ' थिगैनो दङ ना? मामा बाबाया थिगैनो दङ रोन। दा बिसोरखौ माबायदि देरहोनो हागोन बेसो। मादै ददे, आदै मिजिं, नै आंनि रोना बेनो। औ खुलुमबाय, आं रोन। दे मोजाङानो दा, समायलायदोंसो सानैजों। दाबा मा होननानै लिंलायगोन सोमोन्दोफोराबा? इसाया जोंखौ आदै मादै होनोबालाय बियो जोंखौ बिहाव बिखुनजो जागोन आरो, ओमफ्राय जों बिखौ बिजामादै जागोन आरोहाय मा। औ रोन, बिसोरो आंनि मामानि जोबोद मोजां लोगो, आंनि आदै मादै। रोन, दिनैनिफ्राय नों बिसोरखौ मामा बाबा होननानै लिंदो। बाह बाह, गोदै खोनाथारदों माथो। नायनि सोर सोरनि बिजामादै, सोर सोरनि बिहाव बिखुनजो। आंखौ थगा होग्रा सोर बियो? आं नागारा रावखौबो। रोन, दा मा खालामबावगोन? खोनासं डक्टर बाबु, आं मिथिगौ नों सासे गोरों गोरा मानसि आरो गासैबो सुबुंफोरानो डक्टरफोरखौ इसोर बायदि मानियो। नों बेफोरबायदि आखुथाय दिन्थिनो नाङा। सोरलै नोङो जांफुरफुर खानि लानानै बेयाव आंनि सिगाङाव लेक्सार होनो फैदों? डक्टर, नों मानो बिदि खालामदो? नोंनि आखला मोजांब्ला आं नोंजों मानो हाबा जायामोन? नोंनि आखल गाज्रिखौ नुनानैसो आं नोंनिफ्राय साइड जादों। आरो नोंलाय आंनि मामा बाबाखौ मानो जेलाव सोदों? इसा, बिसोरबायदि आखाइ गोलाव मानसिजों जों नांनो हाया। सिरि था। माखौ नायबाय थाखो नोङो? डक्टर बाबु, नोंनो बेसेबां थाखा नांगौ बुं, आं नोंनो नांगौखिनिखौ होजोबगोन। नों आंनि बिहाव बिखुनजोखौल' हगारदो। लाबो गावग्राया। आइदै आइदै। जावैसो। जावैसो, जावैसो, बुनानैल' मानो दोनखो? लाना थां बेखौ। जि जायगायाव दोनहैयोब्ला बियो माब्लाबाबो उथिखांनानै फैनो हाया, बेबायदि जायगायाव गारहै बिखौ। डक्टर, मासे गोसो गाज्रि आखलनि मानसि नोङो। नोंनि बेबायदि आखलनि थाखायनो आङो जानगार जादों। आरो दिनै नोङो आंनि फिसायखौबो बेफोरबायदि अलखदाव मानो एसेबां नागार इनाय खालामनो हाखो नोङो? खोनासं, मालायनि इनाय खालामग्राया गावबो माब्लाबाबो सान्थि थानो हाया। जाय मानसिया आंखौ इनाय खालामो बे मानसिखौ आं माब्लाबाबो नागारनायाव गैया। नों आंनि जानानैसो गगोन। पापि लांसुरिया, नोंनि बेबायदि गेसाव आखाइजों आंनि खावलायखौ दादाव। रोनखौ नों बहा लांनो नागिरखो? ओइ गुन्दा! आरे, नों दाबो मानसि सासेखौनो बुद्रुना लांनो हाया। लांदो गोख्रै। रोन, प्लिज डक्टर, नों मा खालामनो गोसो बेयावनो खालाम। रोनखौ आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान दा खालाम। मादै ददे, नोंसोरो माखौ नायनानै सिरि थाखो? माबा मोनसे खालामदो ना। रोनखौ लांबाय हनै बिसोरो। आइ आफाखौ जेरै जेलाव सोना दोनदों, रोनखौबो बिसोर माबा मोनसे खालामथारगोन। नोंबो फैदोसो आंजों। फै। थाङा आं नोंजों, थाङा। नों थाङा होनबा गयो नामा? नोंखौ दिनैनो दानो आंनि हिनजाव खालामखानोसै आङो। फै। मोनथिया नामा नोङो? आं रोननिसो जाबाय, नोंनि नङा। हगार, आंखौ बेबायदि दा खालाम। मादै ददे, नोंसोरो माखौ नायबाय थाखो? आंखौ हमथाफै मादै, आंखौ हमथाफै। डक्टर, नों इसानि आखाइखौ हगारोबा हगार, नङाब्ला नोंखौ दानो। मा सिगिदों नामा? हो, सिगिदों? इसानि आखाइखौ हगारोबा हगार, आरो इसानि बिमा बिफा आरो इसानि फिसाखौनो बबेयाव लांनो होदों जल्दि लाबोफिन, नङाब्ला दानो हामबादि लिंहरनोसै आं नै। दानो नोंखौ निउसाव होनानै अल इन्डिया रेकर्ड खालामनानै नोंनि साख्रिखौ थांहोगोन आङो। औ मादै, बिदिनो खालामदो, बिदिनो खालामथारदो। आदै मिजिं, फन खालामहरदो ना, गोख्रै फन खालामहरदो। नोंसोर आंखौ सिगिदोंसो ना? नोंसोर आंखौ सिगिदों? सिगिनाय खोथा नङा, नै फन हरनोसैयानो आङो। हेलौ, ओइ र' बिदि दाखालाम।